guys, welcome back to our channel. बयखौबो कालि फुजानि गाहाम हामलायनाय बावहरनाय जाबाय। दिनैनि दिनाव जों मा खालामो नोंथांमोना इन्ट्रेस्टेड बा नायलांबानो जाबाय। आरो जों खोन्थानो सानदों जे गोबाव जाबाय जोंना भिडिअ बानायनाया मानोना आं एसे लोमजानाय बायदि जादोंमोन दाबो नै गाराङा जाला गगा मोननानै बोथोर सोलायबायथ' बेखायनो भिडिअ बानायनाया एसे लेट जाबाय आरो मानो होनबा सासे गैयाबा सासेल' बानायोबा इन्ट्रेस्ट जानाय नङाना बिनि थाखायनो होनाय जायाखै आरो दानिया थौलांदो नोंथांमोना नायदो मा खालामो जोङो। आब' दिवालीनि दिना मानो साथि सावनाय जायो? दिनैनि दिनाव माने मा कालिया नरकासुर राजाखौ बुथारनो हादोंमोन आरो जै जादोंमोन दा बिनि थाखायनो संसारनि मानसिफोरखौ गोदो मोनसे खोथा बुंलांदोंमोन आरो जे माने न'खरनि गाज्रिफोरखौ बोखारस्रांनो थाखाय गासिबो न'आवनो माने बयबो रायजो राजाफ्रा जयै गाव गावनि न'आव साथि सावनांगौ आरो जेवारि बाथि सावनांगौ जाहाथे न'नि गाज्रि बा सोरबा मेगन सानाय हिंसा हिंसि बेफोरो सुस्रांलांजोबो दा बिनि थाखायनो बयबो दिनैनि दिनाव जेवारि बाथि सावो आरो न'खराव फोसाबस्रांनो थाखाय। बिदिसो आरो आच्छा आब' दहाय नोंथ' दिवालीनि शपिं खालामनो थांदोंमोन ना मा लाबोखो? आङो दिनै माने बयबो बिराद बम गावदोंना फायार क्रेकार दा बिराद पलिउसनथ' जागोन बिनि थाखाय आं मा लाबोखो दे दाना खोन्थादो अबे मा आंथ' नामखौबो मिथिखाया नोंसो मिथिगौ। आङो नामखौ खोन्थाथ'ला जायखिया बेयो रेड कालारनि बारो ओमफ्राय बेयो पिंक कालारनि बारगोन आरो ओमफ्राय नैबेबो रेड कालारनि नैबे जबा फुल डाबल बारगोन आरो येल्ल' कालारनि गोमो ओमफ्राय आं बेखौ मानि थाखाय लाबोदों होनबा साफाबो नुगोन मोजांबो नुगोन आरो जोंनो प्लास मा अक्सिजेनबो होगोन दा जोंनि पलिउसना खम जागोन एसेथ' सासे मानसिनि गायनाया माने जोंथ' सासे नङा साथाम लोगोफोर थांदोंमोन दा बिसोरबो बिदिनो लांदों आरो एसे बुरजा दा बयखौबो खावलायो जे माने जोङो दिवालीनि दिनखालि बयबो बारानाखि एथ'ग्राब बेफोरबायदि बम आरि दागाव मोजाङै मोजां था लोगोसे नोंथांमोनखौ आसा खालामो जे नोंथांमोननि न'खरा मोजाङैनो दङ लोगोसे कालि फुजानि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। बबेहाय मिनिस्रोलायदों आंखौ हारसिं गालांनानै न'आव दिनै हारसिं बेरायहैदों बबेहाय आं हारसिं थानांदों दिनै नोंनि थाखायनो बेसे दुखु आंहा मिथिगौ साला बबेहाय गावनि बिबारखौ मोजां
जाबायदि बारा मा जाखो? दे जेबो नंला Happy Diwali! Love you Love you all. all.